100% दिनैनि दिनाव साथाम साब्रैसो दाखु रोखोमनि माने गुन्दा रोखोमनि माने दाबो जौ लोंनानै थैथ'वाखै थैहां जाजोब्बाय उदैया बुगाजोब्बाय खावलाया लर जाजोब्बाय मोखाङा नायजाला हिनजावाबो न'आव दोनलिया बेफोरबायदि फाग्ला माखासेफ्रा दाबो बिपिएफ खालामदों। खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। बिथाङानो जाहैबाय EM राकेश ब्रह्म बिथाङा मिडियानि सिगाङाव फैनानै गोबां रोखोमनि पलिटिकेलि आबां जाबां गनायजाथावै बाथ्राफोरखौ बुंनानै फोस्रावबाय थायो। दिनै पलिटिकल प्लेटफर्माव साफ्रोमबो पलिटिकल लिडारफ्रा गावबागावनि पलिटिकल केरियारजों लोगोसे गावनि पलिटिकल पार्टिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांनो थाखाय पलिटिकली गोबां रोखोमनि माने डायलग बाथ्राफोरखौ बुंनानै जों रायजो राजानि सिगाङाव फोस्रावबाय थायो। दा बेफोरबायदि माखासे मिनिंलेस बाथ्राफोरखौ जोङो नोजोर होनांगौनि इम्पर्टेन्ट लानांगौनि जेबो दरखार गैया। दा दिनैनि बे समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बर' हारिनि थाखाय बेसेबांबा दुखु सातजाला खस्थ'नि गेजेरजों सोमावसारबोनायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि बिखायाव जों मोनथाम एकर्डखौ साइन खालामनानै लाबोनो हाबाय बा मोननो हाबाय। BAC एकर्ड, BTC एकर्ड आरो BTR एग्रीमेंट। नाथाय BAC एकर्डनि गेजेरजों मालाबाबो कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशननि बाथ्राखौ लिरनानै लाबोनाय जायाखैमोन। BTC एकर्डनि गेजेरजों मालाबाबो कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशननि बाथ्राखौ लिरनानै लाबोनाय जायाखैमोन। नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि लिडिंआव दैदेननायाव बे थांनाय 2020-27 जानुवारि BTR एग्रीमेंटनि गेजेरजों कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशननि बाथ्राखौ रोखा BTRनि MOSनि लेखा बिलाइयाव लिरनानै लाना फैनाय जाबाय। बेसे साननो गोनां बाथ्रा। दिनैयो जोंनि बर' हारिनि बिखायाव गसंनानै बर' हारिनि थाखायनो सोमावसारबोनाय गेदेर कमिटमेन्ट होनानै फैनाय बैफोर लिडारफ्रा दिनैयो गावबा गावनि व्यक्तिगत स्वार्थबादिखौ जाफुंसार खालामनो थाखायनो गावबा गावनि गोसो सिंनि सिमां हाबिलास थांखिखौ जाफुंसार खालामनो थाखायनो दिनैयो BTC एकर्डनि गेजेरजों मोनबोखानाय लाबोखानाय माखासे पलिटिकेलि एडमिनिस्ट्रेटिभ माने गोहोफोरखौबो दिनैयो फाननानैसो फैबाय। दा दिनै बैफोरखौ खोमानानै फैनायाव फाननानै फैनायाव दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे मेलेमजिबि इन्टेलेक्चुएल बर' हारिनि स्ट्रंसिन सेन्टिमेन्टेल गोनां लिडारफ्रा दिनैयो जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव CEM नि शेयारखौ दान बान्था महरै मोनदों। दिनैयो बेनि थाखायसो बिसोरो बे शेयाराव जिरायनो खाबु मोनदों। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जों जुदि माबा मोनसे सोंथिखौ लानानै अबजेक्सन जुदि हमहरोब्ला दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै जुदि कुइसन खालामोब्ला कुइसन खालामनायाव अबजेक्सन खालामनायाव जायफोर सुबुंफोरा गाज्रि मोनो दुखु मोनो नोंथांमोना बे BTR एग्रीमेंटनि MOSनि लेखा बिलाइखौ मा लिरनाय दं मा लिरनाय गैया जायफोर फरायदों नोंथांमोनाबो आरो फिन खोनासंबाव आरो दिनैसिमबो जायफोर नायनो फरायनो मोनाखै नोंथांमोना माबारैनो कालेक्सन खालाम। मिथिबाय? दा दिनै बुहुमनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन नोंथांमोना एसे गोसो होनानै खोनासं। बे बाथ्राखौ दि लिरनानै लाना फैनाय जादों जे कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स व्हाइल कीपिंग इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम। बे बाथ्रा फंसेखौ कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशनखौ BAC एकर्ड BTC एकर्डनि गेजेरजों मालाबाबो लिरनानै लाना फैनाय जायाखैमोन। बेयो बेखौनो बुजायदों जे जोङो बे आसाम स्टेटखौ बोफ्लेयालासिनो सेफायालासिनो आसाम स्टेटनि बाउन्डारि सिङाव थानानै बे आसाम स्टेटजोंनो गोरोबलायनानै जोङो रायजो जानोसै आलो गोजोन थानोसै होननानै लिरना लाना फैनायखौ दिनैयो रोखा फोरमायदों। दा दिनैयो बे आसाम स्टेटआव जों जुदि मिलायनानै गोरोबलायनानै थानो थाखाय सोमावसारदोंमोन ना जोंनि बे बर' हारिखौ उदांस्रि खालामनो थाखाय सोमावसारदोंमोन। आरो दिनैयो जुदि मिलि जुलि गोरोबनानै थानो मोनब्ला बे जोंनि बर' हारिनि थाखाय सोमावसारनानै हाजार बर' फिसाफ्रा दिनैयो गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै दान होलांबाय। हाजार बर' बिमा माहारिनि बर' बिमाफ्रा दिनै जिनाहारि खालामनानै बुथारजाबाय दिनैसिमबो जिनाहारि खालामजाबावो। अब्ला दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ डेन्जारेस मोनसे बाथ्राखौ दिनै लिरना लाना फैनाय जादों। गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखायनो बिसोरो दिनैयो हाखु दाखु जेरैखि जाया मा जालाङो जालांथोंसैलै जोंनि सिट पावारखौ मोनबानो जासिगोन बेफोरबायदि जागोनना जायाखै बाथ्राया दायो। बेखायनो जोबोद साननो गोनां बाथ्रा। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा BTR गभर्नमेन्ट बुंबाय थायोना दिनै 3.3 क्र'र्सनि बायदियै द एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्ट BTAD शेल बी रिनेम्ड एज बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। दिनै BTAD नि मुंखौ सोलायनानै BTR लिरनानै फज'नानै लाना फैनायल' बे थांनाय BTR एग्रीमेंटआ। BTR एग्रीमेंटनि MOSनि लेखा बिलाइनि 9.4 क्ल'जआव मा लिरनानै लाना फैनाय जादों मिथिगौना? जे क्रिमिनल केसेस registered against members of NDB factions for non-heinous
Crimes shall be withdrawn by Government of Assam as per procedure established by law. Criminal cases registered in connection with heinous. दा बेखौनो बेवहाय फोरमायनाय जादों बे 9.4 क्ल'जनि बायदियै जायफोर एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नन हाइनियास केसफोरा रेजिस्टार्ड जानानै दङ बैसोरनि दायखौ कर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों बिसोरखौ माने मा एंगारनाय जागोन रेहाय खालामनाय जागोन नाथाय जायफोर एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव हाइनियास केसआ रेजिस्टार्ड जानानै दङ बैसोरो बै हाइनियास केसजोंनो लाइफ टाइम माने कानेक्शन जानानै थाबाय थागोन दिनैयो एसेबां माने हाखु दाखु जाय एग्रिमेन्टनि गेजेरजों माने थगाय थसि दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि लेखा गोरों मेलेमजिबि सुबुंफोरा बे एग्रिमेन्टखौ खालाम लाना फैनाय जादोंमोन दिनै प्रमद बर' बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदा लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथां लोगोसे डिपुटि चिफ मानगोनां गोविन्द बसुमतारी बिथां दिनै नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ फिननाय हो जे कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन बेयो दिनै मा फोरमायदों दिनैयो बिटिआर गभर्नमेन्ट ना बिटिसि गभर्नमेन्ट ना बिटिआरआ दिनै मुंखौ सोलायनानै लाना फैनाय दा दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों 30टा सिटखौ एसटिनि मर्यादा होनानै दिनै लाना फैनाय जादोंमोन मोनबाया जाहैबाय अपेन आरो मोनबाया जाहैबाय नन एसटिफोरनि दा दिनैयो बिटिसि एकर्डनि गेजेरजों माखासे मोनखाबोनाय मोनथायफोरखौ माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ दिनैयो खोमानायनि थाखाय नोंसोरो मा टिका लानानै फैदों नामा जायनि थाखाय बेफोरबायदि माखासे जाथावथारि माने बाथ्राफोरखौ दिनै बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि गेजेरजों लिरनानै लाना फैनायखौ जों दिनै रोखा नुनो मोनबाय बेसे लासिं सिंनि बाथ्रा बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ आं खावलायगोन दिनै जोङो बर' हारिखौ बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बासायनांगौब्ला गोख्रोंनिफ्राय जुदि गोख्रोंसिन खालामनांगौब्ला बे बिटिसि एकर्डखौ जोङो फोथांफिननांगोन अब्लासो जोङो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हागोन आरो जुदि जों बिटिसि एकर्डखौ फोथांफिननांगौब्ला दिनै बिटिसि एकर्डआ सोरखौ लानानै आरो सोरनि थ्रुयै जादोंमोन जों बैखौ दिनै नायहरफिननांगोन जों बैखौ दिनै सिनायनांगोन अब्ला जों जुदि बिटिसि एकर्डखौ फोथांफिननांगौब्ला बिटिसि एकर्डखौ खालामनानै लाना फैग्रा बे मानगोनां सारमोनखौ जों दिनै सापर्ट खालामनांगोन अब्लासो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ जोङो लाबोफिननो हागोन अब्लासो बै समनि माखासे बर' हारिनि पलिटिकेल सिस्टेमनि सिडिउलथिया मोनसे स्टेजाव फैफिनगोन बिटिसि सुक्तिया जाहैबाय सोरगो बिटिआर सुक्तिया जाहैबाय नरक थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिसिनि फर्मार डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा बुंदोंमोन जे बिटिसि एकर्डआ जाबाय सोरगो बिटिआर एकर्डआ जाबाय नरक होननानै दिनै जाय बिटिसि एकर्डखौ सोरगो होननानै बाख्नायदोंमोन जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ नरक होननानै दिनै मुगैदोंमोन दिनै एसेबां गोख्रों सासे पलिटिकेल लिडारा बै नरकआव थांनानै माबोरैहाय पलिटिक्सनि बाथ्राफोरखौ बुंहैबाय थानो हाखो आरो माबोरैहाय बे नरक जायगायाव थानानै गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामहैनो हागोन फालाय हागोन मालाबाबो हाया जाय लिडारा जाय दैदेनगिरिया गावनि खिथुनि खामफ्लायखौ मोजाङै सामलायनो रोङा बै लिडारा गुबुननि जिरायनानै थानाय खामफ्लायखौ लानानै बाथ्रा बुंनांगौनि बा अबजेक्सन हमनांगौनि सोंखारिनांगौनि जेबो दरखार गैया हायोब्ला गावनि खिथुआव थानाय खामफ्लायखौ मोजाङै सामलायनानै जिरायनो सोलोंग्रो नोंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मा आंखालनि थाखाय मा गोनांथिनि थाखाय मा बेनिफिट्सनि थाखाय दिनैयो गावनि बे सोरगोनि जायगाखौ गारनानै बै नरकआव दिनै थांनांगौ बायथ' जानानै फैखो दिनै आन्दोआव माबा मोनसे जुदि बेनिफिट्स गैयाब्ला बेनिफिट्सनि जुदि डिल गैयाब्ला बेफोरबायदि सोरगोखौ एसेबां गोरलैयै गारनानै नरकआव थांनो हाया नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदाखौ बिजेपि पलिटिकेल पार्टियाव जयेन जाहैसिगोन जयेन जानायनि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै मिडियायाव गोबां माने सर्सा सोलिगासिनो दङ दिनै मानगोनां दिपेन बर' आदाया बिजेपि पलिटिकेल पार्टियाव जयेन जाहैनाय बाथ्राया एसेबां इम्पर्टेन्ट एसेबां गेदेर बाथ्रा नङा मानो मिथिगौ दिनै मानगोनां दिपेन बर' आदाया बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानैनो बै बिजेपि पार्टिनि मानगोनां दिलीप सयकिया बिथांखौ भट थुनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ दिनै खावलायदोंमोन बिथांनि खावलायनाय लेखा
बर' फिसाफोराबो बै एरियानि रायजो राजाफोराबो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै देरहासार होहरदोंमोन। नाथाय बे समाव मोनसे सोंथिया बेसो बेरखाङो, जाय मानगोनां दिलीप शइकिया बिथांखौ मानगोनां दिपेन बर' आदाया भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय खावलायदोंमोन बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै, बे मानगोनां दिलीप शइकिया बिथाङा बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि मावनानै लाबोनो हाथावना माखासे खामानिफोरखौ बेसेबां पारसेन्ट मावनानै होखो आरो बेनि सोमोन्दै दिनै मानगोनां दिपेन बर' आदाया साबसिन मिथिगौखौ आं सानो। दिनैयो पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बे बर' माहारिखौ फोसाबलांनो जौगाहोलांनो थांखि लानानै फैदोंब्ला मोजां खामानि माव पलिटिकेलि, बेवहाय बुंनो गोनां बाथ्रा गैया, जोंबो सापर्ट होगोन। नाथाय खुगायाव मोनसे बाथ्रा बुङो, आन्दोआव मोनसे खामानि मावो, बिदिबा जानाय नङा। गावबा गाव सार्थ बादिखौ लानानै हारिनि बेसेनखौ सिगाङाव दोननानै जुदि खामानि मावलांबाय थायोब्ला समा बिदि नेनानै थाबाय थाजाया। साग्रिद जाखाबाय, बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दायो अलरेडि साग्रिद जाखाबाय आरो बांसिन स्ट्रं जाबावनांगोन बे बाराव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा, मिथिबाय? जाय फिरफिलाखौ जोङो गायनानै दोनदोंमोन बै फिरफिलायाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै एसे गाबोन एसे फैनानै जोङो बे फिरफिलानि सिङाव जोङो थाफैनो हानांगोन, मिथिबाय? बेफोरबायदि सेरखाय फेरखाय पलिटिकेल नन पलिटिकेल इस्युखौ लानानै थाबाय थाबा जानाय नङा, जागोन, जेबो जानाय नङा। आरो आं बुंनाय बाथ्राफ्रा माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला मानगोनां रायजो राजा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि।